जोंना बोरै आवसाव एखेबारे सोरजोंबा रायलायो माने बिराद फुरथियाव गोसो हगारसारनानै रायलायनाय, मोजां मोनलायनाय, मबाइलजों जगाजग जालायनाय, मबाइलजों गोसोलायनाय, खारफालायनाय बे जागासिनो दं दिनै। जों गोदो जोंनि समाव जों जेब्ला माने हाइ स्कुलाव फरायो, कलेजाव फरायो, बे समाव खुनु माने गुबुन जाथिया बर' आइजोजों बर' हिनजावफोरजों रायलायनो साहसआनो गैयामोन, गियोमोन। बेबायदि परिबेस बै समाव दंमोन। दिनै मानो गिजालाया जोंनालाय? मानो जोंनि आइजोफ्राबो मानो जोंनि आइजोफ्राखौ मानो गोसोबादि रायलाय मोनो, गोसोबादि माने जंखायलाय फुरथि खालामलाय मानो बिदि खालाम मोनदों? जोंनि रायजोआवनो बाहेरा मानसिफ्रा फैनानै जोंखौ एथ' गोरलै अथासार खालामनो हायो, जोंनि आइजोफोरखौ लानानै खारनो हायो, जोंनि आइजोफोरखौ हाबा लाहै हायो, जिनाहारि खालामनो हायो, आसरित साननो गोनां जाबाय। बेखायनो जों दिनै बिटिसि सरकारखौबो गोख्रों जाजानो लुबैयो, गोख्रों जानांगौ आरो जोंनि आफादफ्राबो गोख्रों जानांगौ। बे रोखोम जुदि दुरबल जाबाय थायोब्ला खिन्थु जाथिया जोबलांगोन थानाय बायदि। दा बर' आइजोफ्रा जुदि जोङो बिदिनो आवसाव जुदि जायोब्ला मालायजों माने जिनाहारि खालामजालाबायनाय, सोरजोंबा लांजालाबायनाय, सोरजोंबा लांखारजानाय, सोरजोंबा हाबा जाहैनाय, बे रोखोम जायोब्ला बे समाजा आब्रु गैयै जागोन। माने जोंनि आइजोफोरखौ जे एथ' गोरलै जे बिसोर मोनबाय, जेराव मेरावनो बिसोरो माने लाब जिहाद खालामफानाय, ओमफ्राय बिदिनो फुस्लाय फुस्लि खालामनानै बिसोरो माने गाज्रि खालामनाय, बलात्कार खालामनाय, बेथ' माने गिख्रंथाव जाथाय। जोंनि आफादफ्रा दुरबलथा दङ, जोंनि आफादफ्रा दिनै दुरबल, एखेबारे खुनु मोनसे स्टेन्ड लानो हाया। जोंनि समाजा दिनै दुरबल, स्टेन्ड लानो हाया। दिनै मानो बिदि जानो बायदों जावले जावलेलाय? मानो बिदि एथ' गोरलै मोनखो जोंनि बर' आइजोफोरलाय? दा जोङो नैबे जायनाखि दा बे साथामखौ मोनबाय, बेखौ गोख्रों साजा होनांगौ, बेखौ जों दाबि खालामो। आरो बिनि थाखाय एट्रसिटिस एक्टखौ एप्लाइ खालामनांगौ। दा आसामाव खुनु दिन बे प्रिभेनसन अफ माने SC ST atrocity act बेखौ बाहायाखै, बेखौ बाहायहोथारनांगौ, बाहायनांगौ। थांनाय सानथामसोनि गेजेराव चिरां जिल्लायाव सासे क्लास टेनाव फरायनाय बर' आइजोखौ साथाम माने बांगाल गुन्दाफ्रा थगाय थसि खालामनानै बेखौ माने फुस्लायनानै बा सिगि-सग खालामनानै जे बलात्कार खालामबाय, दलबद्धआवहाय बलात्कार खालामबाय। जों बेखौ गोख्रों रावजों बड'लेण्ड जनाजाति सुरक्षा मन्स आरो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन माने निन्दा खालामो, मुगैयो आरो साबधान मानि होयो, हुसियार होयो। आरो लोगोसे जों जिल्ला प्रसासनखौ जों खावलायो, जाहाथे बे गुन्दाफोरखौ जाहाथे गोख्रोङै साजा होयो, माने एक्जेमप्लारि पानिसमेन्ट जाहाथे होयो, जों बेखौ खावलायो। दा जा घटना जाबाय थांनाय सानब्रैसोनि गेजेराव, बे घटनाया आसलथे जुलाइ मासनि 20 थारिखनि गेजेराव जानाय। बियो दा जुलाइ मासनि 20 थारिखनि गेजेराव बे साथाम बांगाला बे बर' आइजोखौ माने न'निफ्राय थगायनानै लांदों, लांनानै बिसोरखौ माने दस्रा जायगायाव लांदों, दस्रा जायगायाव लांनानै जाहो लोंहो खालामदों, उनाव दलबद्धआवहाय बलात्कार खालामदों, बलात्कार खालामनानै न'आव दोनफैदों। दा बे घटनाखौ रावबो जेबो मिथियाखैमोन, बिराद गोबाव जाबाय। नै बिसोर आरोबाव बिसोर सिगि-सग खालामनानै मोनसे भाइरेल भिडिअ भाइरेल खालामदों। बे भिडिअ भाइरेल खालामनायनि गेजेरजोंसो बिसोर दा हमफिनदों। माने बांगालफ्रानो गाज्रि खामानि मावनानै आरो बिसोर आरोबाव भिडिअ भाइरेल खालामदों। दा बे भिडिअनि गेजेरजोंसो हमनो मोनदों। दा हमनानै दा साथामखौबो माने दा जेलाव जोब्बाय। दा जों धन्यबाद होयो, दा चिरांनि एसपिया खोब प्रम्प्ट एक्सन लादों, जों धन्यबाद होयो। आरो मोनसे काउन्टार जानायाव सासे आथिंजों गावफायजाबाय होननाय जों खोनादों। बेनि गेजेराव सासे बोराय हाबा जाखानाय बांगालबो दङ, साथामनि गेजेराव हाबा जाखानाय, दा बेबो दङ। दा बेनो जे बिसोर जे जोंनि माने बर' आइजोफोरखौ एथ' गोरलै मोनबाय जे फुस्लाय फुस्लि खालामनो, थगाय थसि खालामनाय, सिगि-सग खालामनानै बिदिनो गाज्रि खालामनाय, बे माने जाथाया जोंनि बिटिसिआव जाबाय थाबाय, कन्टिनिउ जागासिनो दं आरोखि। दानिल' नङा, बे गोबाव समनिफ्राय जागासिनो दं। दा दाखालि नै आरोबाव साननैसोनि सिगां बे केलकाटायाव आरो सासे माने बांगाल मानसिनो बे क'क्राझार खाथिनि बर' आइजोखौ आरोबाव माने लानानै थांबाय, लानानै थांनानै धर्मान्तर खालामबाय, इस्लामाइस खालामना होबाय। खालामनानै दा बेखौ माने नागिर नागिर नागिरनानै खबर मोनबाय, दा केलकाटायाव बेखौ हमनानै लाबोबाय केलकाटानिफ्राय, दा माने बे जेलाव दं दा। दा बेबायदि आरोखि। दा जिनिसा माने जोंनि आइजोफोरखौ जे एथ' गोरलै जे बिसोर मोनबाय, जेराव मेरावनो बिसोरो माने गोसो थोलाय फ्लानाय, लाब जिहाद खालामफ्लानाय, ओमफ्राय बिदिनो फुस्लाय फुस्लि खालामनानै बिसोरो माने गाज्रि खालामनाय, बलात्कार खालामनाय, बेथ' माने गिख्रंथाव जाथाय। बे जाथायनि थाखाय जों दिनै साबधान जानांगौ, जोंनि बर' समाजा साबधान जानांगौ, बर'नि आफादफ्रा साबधान जानांगौ। दिनै मानो बिदि जानो बायदों जावले जावलेलाय? मानो बिदि एथ' गोरलै मोनखो जोंनि बर' आइजोखौलाय? दा बे जोंनि थाखाय खोब माने साबधान जानांगौ बाथ्रा दं। दा दिनै जोंनि बर' समाजा, बर' जाथिया बर' आइजोफोरखौ लानानै मोनसे आब्रु गोनां समाज जायो। बर' आइजोफ्रानो आब्रु गोनां समाज दायो। बिसोरनि दारै जोंहा समाजा आब्रु जायो, आब्रुथिया थायो। दा बर' आइजोफ्रा जुदि जोङो माने बिदिनो आवसाव जुदि जायोब्ला, मालायजों माने जिनाहारि खालामजालाबायनाय, सोरजोंबा लांजालाबायनाय, सोरजोंबा लांखारजानाय, सोरजोंबा हाबा जाहैनाय, बे जायोब्ला बे समाजा आब्रु गैयि जागोन, गाज्रि जागोन। बेनिखायनो जोंनि आफादफ्रा सांग्रां जानांगौ, जाहाथे बिदि जानो मोना। जों गोदो जोंनि समाव जोङो जेब्ला माने हाइ स्कुलाव फरायो, कलेजाव फरायो, बे समाव खुनु माने गुबुन जाथिया बर' आइजोजों, बर' हिन्जावफोरजों रायज्लायनो साहसआनो गैयामोन, गियोमोन। बेबायदि परिबेस बै समाव दंमोन। बर' आफादफ्रा बिदि परिबेस लाखियोमोन, गियोमोन बिरादनो। दिनै मानो गिजालाया जोंनालाय? मानो जोंनि आइजोफ्राबो, मानो जोंनि आइजोफ्राखौ मानो गोसोबादि रायज्लायनो मोनो, गोसोबादि माने जंखायलाय, फुरथि खालामलाय, मानो बिदि खालाम मोन्दों? जोंनि आफादफ्रा बे दुरबलथा दङ। जोंनि आफादफ्रा दिनै दुरबल, एखेबारे खुनु मोनसे स्टेन्ड लानो हाया। जोंनि समाजा दिनै दुरबल, स्टेन्ड लानो हाया। गोख्रों स्टेन्ड लानायसाय, सोर बियो? जोंहा समाजा, जोंहा समाजनि मोनसे माबा दङ, आब्रु दं। जोंहा समाजा बे आब्रुथिखौ लाखिनांगोन जोङो। जोंनि हिनजावफोरजों जानला मोनला बेबहार खालामनाय, जानला मोनला रायलायनाय, जानला मोनला माने आसार दिन्थिनाय, जों बेखौ खुनु सैज्य खालामनाङा, जों बेखौ लाइ होनो नाङा। गोदो जों जेरै स्टेन्ड लानानै जों मावदों, दाबो बे स्टेन्डखौ लाखिना सोर बेलाय? अब्लानोथ' कन्ट्रल जागोन ना। दिनै जोंनाबो मा जाखो? जोंनाबो दिनै जोंनि आइजोफोरनावबो माखासे दाय दं। दा जों बुंनांगोन आरोखि, जोंनाबो ओरैबायदि आवसाव, एखेबारे सोरजोंबा रायलायो, माने बिराद फुरथियाव गोसो हगारसारनानै रायलायनाय, गोसो हगारसारनाय, मोजां मोनलायनाय, मबाइलजों जगाजग जालायनाय, मबाइलजों गोसोथोलायनाय, खारफालायनाय, बे जागासिनो दं दिनै। जों बेखौ समाजा जों नोजोर होनांगौ। जोंनि माने इयुं माने इयुथ्सफ्राबो बेखौ नोजोर होनांगौ, जाहाथे जोंनि आवसाव माने हिनजावसाफ्राबो आवसाव जाहाथे जानो हाया। नङाब्लाथ' ओरै एखे गाज्रि जागोन समाजा। दा बिदि जानो जाहाथे जानो मोना। दा जोंनावबो माखासे दाय दं। जोंनि आइजोफ्रा मानो बिदि एखे बाराद्राय आवसाव, मालायजों मानो एखे माने बाराद्राय माबा जायो, कनभिन्स जायो? दा जों बेखौ दिनै जोंनि आफादफ्रा नोजोर होनांगौ आरो बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ। आरो बेखौ कन्ट्रल खालामाबा जोङो समाजा बिसृंखल जागोन, समाजा गाज्रि जागोन, जोबगोन आरो समाजा। बेनिखायनो दिनै नैबे जायनाखि घटना जाबाय चिराङाव दाखालि, बे घटनायानो प्रथम नङा, गोबां जाबाय चिराङावथ'। आगोलावबो आरोबाव नोङो बेयाव बर' हिनजावफोरखौ बे बांगाल हौवाफ्रानो माने दैयाव दुगैनो थांनायखौ रेप खालामनानै बुथारनाय, बेबो जाहैबाय। गोबां घटना नै। ओमफ्राय माबायाव राभा हिनजावफोरखौ बै माबायाव फरबजराव दिप्लाय दै सेराव रेप खालामनानै बुथारनाय, बेबो जाबाय। आरो नै सेरफांगुरियाव बिदिबो जाबाय। सालाखाथि। सालाखाथि जाबाय। मेरला। माने ओरैबायदि मेरला। जोंनि आइजोफोरखौ ओरैबायदि गोरलै मोनबाय जोंनि जायगायाव, बे जोंनि रायजोआव, बर'फोरनि रायजोआव, जेराव जोंहा सिक्स सिडुल बिटिसि जोंहा दङ, जोंनि रायजोआवनो बाहेरा मानसिफ्रा फैनानै जोंखौ एथ' गोरलै अथासार खालामनो हायो, जोंनि आइजोफोरखौ लानानै खारनो हायो, जोंनि आइजोफोरखौ हाबा लाहैनो हायो, जिनाहारि खालामनो हायो। आसरित साननो गोनां जाबाय। दिनै जोंनि रायजोआवनो जोंनि बर' सेंग्राफोरखौबो गोसोबायदि मालाय जाथिया बाहेरानिफ्राय फैनानैबो बुथारनोबो हायो। दिनै जोंनि रायजोआवनो दिनै जोंनि बिटिसिनि अफिस, दिनै माने हाग्रा बिफाननि अफिस रुनि खाथाबादियाव सावग्लुंजोबनो हायो, सिलाय रोगानानै लांनो हायो। होमब्लाबो जेबो एक्सन गैया, जेबो खालामनो हाया। होमब्ला जोंनि अफिसारा बहा दं फालाय? जों बोरै थांनानै थानांगौ बिदिबालाय? जोंनि सिकिउरिटिया बहा? जोंनि निरापत्ता बहा? साननो गोनां जाबाय दा दिनै। बेखायनो जों दिनै बिटिसि सरखारखौबो गोख्रों जाजानो लुबैयो, गोख्रों जानांगौ आरो जोंनि आफादफ्राबो गोख्रों जानांगौ। बे रोखोम जुदि दुरबल जाबाय थायोब्ला खिन्थु जाथिया जोबलांगोन, थानाय नङा खिन्थु बिदिबा। दा जोङो नैबे जायनाखि दा बे साथामखौ मोनबाय, बेखौ गोख्रों साजा होनांगौ, बेखौ जों दाबि खालामो। आरो बिनि थाखाय एट्रसिटिस एक्टखौ एप्लाइ खालामनांगौ। दा आसामाव खुनु दिन बे प्रिभेनसन अफ माने SC ST Atrocity Act बेखौ बाहायाखै। बेखौ बाहायहोथारनांगौ, एखेबारे बाहायनांगौ, बाहायहोनांगौ। ओमफ्राय बे माबायाथ' पक्स'आथ' जागोन, दा बे एट्रसिटि एक्टआव बाहायजानांगौ बे। ओमफ्राय जों मैयाबो थांबाय, जोङो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, जों ज' बे भिक्टिम न'खराव थांदों, रायज्लायदों। ओमफ्राय बे जायगानि मानसि माखासेफोर जों लोगो हमनानै बुंबोदों जे जानि केस रेजिस्टार जाबाय, बे केसनि माबाखौ धाराखौ जों मोननांगौ, जोंनो हरदों कपि मोनसे। जों बेखौ लानानै हाइकर्टआव थांगोन, हाइकर्टआव केस होगोन। आरो बेबायदिनो केस होनायनि जोंहा एगजामपोल दं। दा नै जोंना हरेस्वर ब्रह्ममोना ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय गोबां माने केस होबाय हाइकर्टआव। केस होनानै कम्पेनसेसनबो मोनबाय, बुरजा एमाउन्टनि मोनदों, खिन्थु 15 लाख 16 लाख मोनदों ना? सासेयाव 16। सासेयाव 16 लाख गाहाम मोनदों आरोखि। दा जोंनि बे क'क्राझाराव जायनाखि केस जागोन, दा कर्टआव, चिरां कर्टआव जे केस जागोन, बे केसाव 2 लाख 3 लाख मोनगोन आरोखि, बेदिल' मोनगोन, बुरजा होनाय नङा आरोखि। दा जोंनो बे माबाखौ एट्रसिटिस एक्टआव जुदि होयोब्ला, अब्ला बे मोजां मोनसे न्यायिक बिसार जागोन आरो जों कम्पेनसेसनखौ मोजां मोनगोन। बेनिखायनो जों मैया बुंबोदों जे बे कपिखौ जोंनोबो हर, माने जायनाखि। एफआइआर होबाय कपिखौ। आरो जोंनो जुदि हराब्लाबो जाय मावदों माबानि बेंटलनि एबसुफ्रा जायखौ इनिसियेट खालामबाय, बे भिक्टिम माने गथ'नि बिमाखौ लानानै केस होबाय। दा बिसोर बेयावनो फोजोबनाङा। जोंना ससेल' मावो, आद्रा सभा मावसै, जोब्बायबो। जोंनिया माने जों मावदों होननानै देखायनायनि थाखायल' मावनांगौ, खिन्थु जोबजासिम मावा। दा जों लुबैदों बे बेंटल माने आन्सलिक एबसुआ जाहाथे बेखौ हाइकर्टसिम लाङो, बिसोर नाङो, बिसोरनो माने केसखौ माने माबा जोबजासिम बिसोर हाइकर्टआवनो नाजायो। जों बेखौ खावलायो। दा जों बयबो मावलायनांगौ खामानिखौ रानलायनानै दा जों खौसेथि मावनांगोन। जोंल' मावगोन, सोरबा मावगोन बेल' नङा। जों मावनाय जोंल' जे मावनो हाजोबगोन गासिबो बे नङा, बयबो दायथ' लानानै मावनांगौ। दा फरायसा आफादाथ' बिराद बेस गोनां आफाद, गिदिर आफाद, बिसोर मावनो हायि बाथ्रानो गैया। दा बिसोर मावो, जों बेखौ बिथांमोनखौ जों खावलायहरो।